কিহৰ কাৰণে কৰিছিল 4 লাখৰ কাৰণে কৰা নাই কিহৰ কাৰণে কৰিছিল बिटिआर गोजोन गोरोबथानि उनावबो माखासे बारग' एनडिएबिनि सोद्रोमाफोरखौ दिनैसिम गोजोननाय गैयै थासारियाव नुबाय थादों। थांनाय समबारखालि बारग' एनडिएबिनि सोद्रोमाफोरा मोनसे जथुम्मानि गेजेरजों खौरांगिरि मेल हांख्रायनानै ओरैबायदि बुङोदि बिटिआर गोरोबथाजों बर' जाथिया थांनानै थानो हाया। बिटिआर सुक्तिजों बर' जाथिया थांनानै थानो हाया। बिटिआर गोरोबथाया थगायजानायनि जारिमिन जानानै थाबाय। गासैजोंबो मुगैजानाय सोंखारि जानाय आरो बे थगायजानाय मोनसे दलिल बादि जानानै थाबाय आरो बर' जाथिया बेनिफ्रायनो जानो हागौ जे ध्वंस जानायनिबो मोनसे माइल खुन्थिया। एनडिएबिनि मोनब्रै हानजाजों हाइजेक खालामनानैसो बिटिआर गोरोबथा खालामनाय जादोंमोन। 4 लाख फिक्स डिपजिटजों बारग' एनडिएबि सोद्रोमाफोरा जेबो खालामनो हायाखै। दिनैनि थारिखआव 4 लाख थाखा जेबो नङा। आसाम एबा बिटिआर सोरखारा बारग' एनडिएबि सोद्रोमाफोरनो 2 एबा 3 लाख रां होदेरोब्ला मोजां जागोन होननानै बुङो। 4 लाख थाखाया जिहेतु खम बेनिखायनो जों बुंदों जे सरकारा आसाम सरकारा हायो बिटिसि सरकारा हायो 2 लाख बा 3 लाख बेसेबां हायो एनडिएबिनो एड खालामना होनांगौ जाहाथे जों एसेबाबो हां मोनो जों खामानि मावनो हायो बेखौ जों दिनै डिमान्ड खालामदों। ओजोंहाय बेनि फिनजाथायखौ लानानै बिटिसिनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारिया बुङोदि एनडिएबिआ 4 लाख रांनि थाखाय सोमावसाराखैब्ला मानि थाखाय सोमावसारदोंमोन। কিহৰ কাৰণে কৰিছিল 4 লাখৰ কাৰণে কৰা নাই কিহৰ কাৰণে কৰিছিল रन्जन दैमारिया आयेननि गेजेरजों गगन बेखौ सोरबा होख्रावब्लाबो गनाय नङा। ৰঞ্জন दैमाৰী আইন মতে কিবা কৰিব সেইটো কোনোবাই দাবী কৰিলে কোনোবা কিবা কয় হাল্লা কৰিলে তো মুক্তি নহয়। 4 लाख रां मोननायनि उनावबो एनडिएबि सोद्रोमाफोरनि अरदाबाव अर जोङाब्ला बेयो गावबा गावनि दाय। খৰচ চৌকা নোযোৱাটোতো চৰকাৰৰ দায়ী নহয় তেওঁলোকক যিখিনি ৰিহেবিলিটেশ্যনৰ ব্যৱস্থা দিব লগা আছে দিয়া হৈছে। बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारिया तामुलपुरा नुजाथि फैनानै खौरांगिरिनि सोंथि सोंनायाव ओरैबायदि बुङो। খৰচ চৌকা নোযোৱাটোতো চৰকাৰৰ দায়ী নহয় তেওঁলোকক যিখিনি ৰিহেবিলিটেশ্যনৰ ব্যৱস্থা দিব লগা আছে দিয়া হৈছে মাত্ৰ হয়তো 100জনত বাকী আছে চব সংগঠন মিলাই 100জনমান বাকী আছে বাকীখিনি চবেই পাইছে। এতিয়া 4 লাখ টকা পায়ো যদি চৌকা জ্বলা নাই সেইটো কাৰ দায়ী কোন হয় চৰকাৰ নে তেওঁলোকে অসৎব্যৱহাৰগ্ৰস্ত টকাখিনি সেইকাৰণে চৰকাৰ জ্বলা নাই। তো চৰকাৰেতো সদায় সদায় তেওঁলোকক সহায় কৰি থাকিব নোৱাৰে তেওঁলোকক দিয়া হৈছে তাৰ ওপৰত ভিত্তি কৰি তেওঁলোকে নিজৰ জীৱিকা বনাই ল'ব লাগে। ৰঞ্জন दैमाৰী আইন মতে কিবা কৰিব সেইটো কোনোবাই দাবী কৰিলে কোনোবাই কিবা কয় হাল্লা কৰিলেতো মুক্তি নহয়। ৰঞ্জন दैमाৰীক উলিয়াব লাগিব আইন যিহেতু আইনে তেওঁক আবদ্ধ কৰি ৰাখিছে সেইকাৰণে আইনী প্ৰক্ৰিয়াৰে তেওঁক উলিয়াবৰ কাৰণে চেষ্টা কৰিলে তাকে নকৰি যদি কোনোবাই হাংগাৰ ষ্ট্ৰাইক কৰে ধৰ্ণা কৰে প্ৰচেছন কৰে এইটো মূল্যহীন। এনডিএবি সকলে কৈ আছে কেডাৰসকলে আমি 4 লাখৰ টকাৰ কাৰণে আমি সংগ্ৰাম কৰা নাছিলে বুলি কৈ আছে কিহৰ কাৰণে কৰিছিল 4 লাখৰ কাৰণে কৰা নাই কিহৰ কাৰণে কৰিছিল সেইটো প্ৰশ্নৰ উত্তৰ তেওঁলোকে আগতে দিয়ক। दिनै एनडिएबिनि खौसे कोअर्डिनेशन कमिटिनि मोनसे कन्भेनसन जानानै थाङो बेवहाय जोङो कभिड प्रटोकल मेनटेन खालामनानै खम मानसि जों लेंहरदोंमोन बेवहाय बिथांमोना फैदों आरो बेवहाय कन्भेनसना गोबां बाथ्रा रायलायबाय जों बेखौ बुंनांगोन दिनै कन्भेनसना गोदान मोनसे आफाद नङा जेब्ला दिल्लीयाव सुक्ति जादोंमोन सुक्तिनि उनाव एनडिएबिआ डिसबेन्ड जाबाय एनडिएबि होननाय जेबो गैला बेखिनि समाव सुक्तिनि थाखाय खामानि मावनांगौ जोंहा गोबां समस्या दं जोङो खामानिखौ मावजोबनो हायाखै सावरायनायनि सिगां जोंहा माखासे समस्या थाबाय जों बेखौ मावनांगोन होननानै आरो भारत सरकारखौ दिनै जोंनि जि समस्या बेखौ उपस्थापन खालामनांगौ होननानै गुवारै गोथौयै सानखाहरनानै जोङो CCBIखौ कोअर्डिनेशन कमिटि फर बिटिआर एकर्ड इमप्लिमेन्टेसन बेखौ जोङो दिनै दानानै लानो हादों आरो 2020 सननि 11 जुनावनो जोंखौ दाना लानायनि उनाव पर्यायक्रमे स्टेप बाय स्टेप भारत असम सरकारजों आरो दिनै कनसार्न अथरिटिफोरजों जोङो जोंनि बाथ्राफोरखौ जों उपस्थापन खालामदों इमप्लिमेन्टेसन जानांगौ
जाथारनांगौ होननानै जों प्रेसार खालामनाय जादों थिग बेबायदिनो जोङो दिनै आवगायबोदों आरो दिनै जों दिनै नुबाय दिनै गोबां सोलाय सोल' जादों नङा होमबा एकर्ड जालांबाय गोदान सरकार फैबाय इलेक्सन जाबाय गोदान सरकार फैबाय बिजेपिआबो दिनै सेकेन्ड बारनि थाखाय दिनै पावाराव फैदों खिन्थु दिनै गोबां सोलायनाय नुदों जादों खिन्थु एनडिपिनि जिथुनाखि समस्या बे समस्याया दिनै जोबनो रोङासै बारानिफ्राय बारासो नुजाथिदों आरो बिनि थाखाय जोंनि एनडिपिनि साफ्रोमबो सोद्रोमाफ्रा खुसि नङा रंजानो हायाखै आरो रंजानो हायैनि खारनबो दं गोबां बोसोर 34 बोसोर सेक्रिफाइस खालामबाय हाग्रायाव थाबाय लुवार बेदलाव दिनै मानसिजों हाजार हाजार थैनांबाय मुंख्लं जानांबाय जोंजों लोगोसे सिभिलियान थैदों जों दिनै सान्थि थानो मोनाखै आरो बैसोर मानसिफ्रा मुंख्लं जानाय न'खराव बेसेबां मोनगोन जों दिनै केदार हिसाबै जोंनि नामा हाबगोन ना हाबा बिनि समस्याखौनो गिदिरसिन होननानै साननानै लानायमोनब्ला गोसो होनायमोनब्ला दिनै बेबायदि समस्या जायामोन आरो दिनै एनएलएफबि जाबाय इउएलबि जाबाय बे थांनायनि दायखौ एनडिपि आरो सिसिबाइखौ एनडिपिनि सोद्रोमाफोरखौ आरडि ग्रुपनो एनडिपि पि ग्रुपनो दाय होबा जानाय नङा बे गोरोन्थि जागोन बेनिखायनो जों बुंदों गतिके दिनै समस्या बारानिफ्राय बारा जादों दिनै जोंथ' नुदों दिनै जोङो मा नागिरदोंमोन स्वाधीन बर'लेण्ड दिनै सरकारा बेखौ होआ जों सेपारेट स्टेट संबिजितनि सिङावनो आलादा रायजोआ जानांगौ बेखौबो जों लुबैदों गासैबो लुबैदोंमोन खिन्थु हठात एनडिपि जों बेबायदि मोनसे सावरायबाय थानाय समाव दिनै गुबुन मोनसे दोलोआ सोरबा एजेन्सिखौ लोगो लानानै सोरजोंबा रायलायनानै मा डेभेलप जाखो बिटिआर सुक्ति जाबाय दिनै बे बिटिआर सुक्तिजों बर' जाथिया थांनानै थानो हाया बर'आ मोनखानाय 6 शिड्युलाव सेल्फ डिटारमिनेसन गावनि खुंथायखौ दिनै बासायनानै लाखिनो हाया बेबायदि मोनसे दिनै एकर्ड खालामनानै लानानै फैबाय जाय एकर्डजों दिनै रोजानिफ्राय बांसिन दिनै बर' रायजोआ बर' गामि थांजोबसिगोन बर'फोरनि गेजेराव थानाय टाउनशिप दिनै थांजोबसिगोन बेखौ दिनै बर' जाथिया गनायना लानो हायाखै आरो दिनै गोहो दंमोन दिनै माबाया बिटिसिआव गोहो दंमोन जोंनि डिपार्टमेन्टखौ बे बिटिआर बे बिटिसिनि डिपार्टमेन्ट मोनखानाय डिपार्टमेन्टखौ दिनै मोनसेनि मोनसे 14-16थासो डिपार्टमेन्टखौ लानानै थांफिनबाय दिनै बेबायदि दिनै एसेबां माबाजों लानानै खम मोनसे काउन्सिलखौ जों दिनै मोननायनि उनाव जोंनि बर'फोरनि जिथुनाखि थामोनथा बेखौ जों बे अस्तित्वखौ बोरै रैखाथि होनो हानो दिनै मा जादों मा जायाखै राजनिति भाबै जोंखौ दिनै नाख्रेबदों अना बर'आ जों सृष्टि खालामनाय नङामोन दिनै जोंनि बर'लेण्डआव अना बर' बर' बे खान्थिखौ लानानै फैनाय बे फिलसफिखौ लानानै फैनायाबो दिनै बर' जाथि नङा सोरबा दिनै राजखान्थिगिरिफ्रा गाव जोंखौ सोखाव आरो सासन खालामनो थाखाय दिनै बिथांमोना बेखौ सोनानै जोंनि केदारा बेबायदि बेसेबां जन दङ जों दिनै प्लेस खालामदों खिन्थु सरकारा आसाम सरकारा बेखौ दिनैसिम एनरल खालामाखै बेनिफ्राय जों दिनै मा मोनदों जोंनि मोननायखौ जुदि सेभ खालामोबा जों दिनै फिक्स डिप'जिट 4 लाख मोनदों बेबो फिक्स डिप'जिट नोंनो नांगौब्ला नोङो लन लानांगोन लन लायोबाथ' मा खालामनो दिनै जोंनि एनडिपिनि सोद्रोमाफ्रा गोबां बोसोर 34 बोसोर बिसोरो न'आव फैफिनदों न'आव थानो जायगायानो गैया गथ' गथाय जाबाय देरजोब्बाय स्कुल फरायहोनांगौ गावहा उन्दुग्राबो गैया न'बो बानायना लानो हायाखै बै थाखाजों दिनै बिथांमोना स्किल डेभेलपमेन्ट होनानै बेजोंनो नोंसोरो दाउ अमा फिनांगौ होनना बुंदों दिनैनि थारिखआव 4 लाख थाखाया जेबो नङा जोंखायनो जों बुंदों जों दिनै जेबो मोनाखै बेनिफ्राय 4 लाख थाखाया जिहेतु खम बेनिखायनो जों बुंदों जे सरकारा आसाम सरकारा हायोनो बिटिसि सरकारा हायो 2 लाख बा 3 लाख बेसेबां हायो एनडिपिनो एड खालामना होनांगौ जाहाथे जों एसेबाबो हां मोनो जों खामानि मावनो हायो बेखौ जों दिनै डिमान्ड खालामदों खिन्थु दिनैसिम आसाम सरकारानो जा दिनै बिटिसि सरकारानो जा बिथांमोना एनडिपिजों रायलायनो मोनसे खुनु थासारि सृष्टि खालामनो हायाखै क्रिएट खालामनो हायाखै दिनै जों हिमन्त बिश्व शर्माखौ जोङो रायलायनो नागिरदों मास मोनसेनि बारा जाबाय बिथांमोना दिनै एपइन्टमेन्टखौनो होआखै खिन्थु दिनै जोंनि जिथुनाखि समस्या बाराफारि जादों जोंनानो एनडिपिनि जिथुनाखि समस्या बेनो बांसिन आरो बेखौसो दिनै गुरुत्वपूर्ण हिसाबै बिथांमोना बेखौसो फोजोबग्रोनांगौ एनडिपिनि जेंनायानो गिदिरसिन होननानै जुदि लायोमोनबा प्राधान्य होनायमोनब्ला
दिनै जोंनि बर'फोरनि गेजेराव आरोबाव असान्ति सृष्टि जायामोन दिनै बेबायदि खारननि थाखायनो मोननाय आरो जोंहा जेबो जानाय नङा होननानै दिनै हाग्रायाव NLF खालामफिनबाय दिनै आरो ULB दाखालि धुमखि होबाय सासे गावब्ला 20 जन गावफिननाय जागोन होननानै बुंदों जोंनि बर'लेण्डआव बिराद थासारिया बे गाज्रि दिनै बेखौ जों नुनो मोनदों बेनिखायनो दिनै सरकारजों जों दिनै CCBIआ रायलायनायनि मोनसे परिबेस लादों माखासे जेंनाफोरखौ जों बोस्रांनांगोन NDPनि बेखौ जुदि एकर्डनि उनाव बे एकर्डआव मा दं बेबायदि रोखोमै दिनै जोङो माने बेबायदि थासारियाव जों दिनै सहि होनो गोनां जादों जोंनि थांखियाथ' बेलेगमोन जोंथ' सानदोंमोन जे जों नुनो मोनै नायनो मोनै बे सुक्तियाव जोङो एकर्डआव जों सुक्ति खालामा होननानै जोंथ' गुवाहाटियाव गिदिंना फैफिनदोंमोन उनावहाय आइबिनि मानसिफ्रा लिंहरफिनबाय जे माने एकर्डआव सुक्ति होआबा गोबां बायदिसिना जेंना जेथो जानो हागौ बेबायदि होननायाव आरो दिनै जोंहा माखासे बर'फोरनि गेजेराव जि मोनसे थासारि बे थासारिया ओरैबायदि बाध्य खालामबाय जे माने बेयो मोनसे कम्पिटिसन बेयो मोनसे सौग्रावलायनाय नङा होमबा सोरखौबा नागारनाय सोरखौबा लानाय सोरखौबा नाङा सोरखौबा नांगौ आफादनि गेजेराव गावस्रालायनाय बेबायदि जेब्ला जादोंमोन जोङो मोनसे सिन्था खालामनांगौ जाहैबाय जे जों सुक्ति खालामाबा जों थानांसिगोन नामा बेबायदि मोनसे सोंथि दिनै जोंनि गेजेराव फैनायनि उनाव जोङो बाध्यआव जानांबाय जुदि बयबो जुदि बेखौनो लुबैयोब्ला NDP जों फ्रेक्सनाल' NDP आंनि फ्रेक्सनाल' थायोब्ला बोरै जागोन होननानै बेबायदि मोनसे थासारियाव जों होनांदों आरो उनाव जों मिथिबाय जे जोंहा मोनब्रै NDP सावरायग्रा बिथाङाबो फैबाय बिथांजों बेलेग रायलायो RD ग्रुपजों बेलेग रायलायो जोंजों बेलेग रायलायो गुबुनजों बेलेग रायलायो बेबायदि मोनसे रायलायनायाव बिथांमोना गोबां ब्लेकमेल खालामनो हाबाय दिनै गासैबो धीरेन फ्रेक्सना दिनै गनायबाय RD फ्रेक्सना नोंसोर जुदि गनायबा नोंसोर थानांसिगोन बेबायदि परिबेसाव दिनै गासैबो मोनसे माबा जाबाय जेंना मोनसे फैबाय दे बिदिब्लालाय माने बेखौनो लुबैयोब्लालाय गासैबो संगठनफ्राबो रायजोफ्राबो बेखौनो लुबैयोब्ला जों माने थाबावनो बेबायदि मोनसे सुक्तियाव जोङो सहि होनांगौ गोनां जादों बे दायनि थाखाय बे गोरोन्थिनि थाखाय खिन्थु NDPखौ दाय होबा जानाय नङा बेवहाय दिनै थार्ड पार्टिया दिनै बेवहाय हाबसोमनानै बे एकर्डखौ धंस खालामदों बे एकर्डआ बेबायदि दिनैनि तारिखआव गासैजोंबो मुगैजानाय सोंखारि जानाय आरो बे थगायजानाय मोनसे दलिल बादि जानानै थाबाय आरो बर' जाथिया बेनिफ्रायनो जानो हागौ जे धंस जानायनि बे मोनसे माइल खुन्थिया जोङो जेब्ला सुक्ति जादोंमोन बे सुक्ति जानायनि सिगां जोङो मेम'रेन्डाम होनानैनो जोंहा जोंनि इसुफ्रा रिसल्भ जायाखै बे जाग्रोनांगौ होननानै जों बुंदों लिरनानै होसेयावबो बुंसेयावबो दिनै बिथांमोना बेखौ खालामासै दाथ' केसा उइद्र' जाया हाइनास आरो नन हाइनासाव नांथाहैनो थाबाय जों बुंदों सान्ति सुक्तिया जे जाथि नङा सोरबा दिनै राजखान्थिगिरिफ्रा गाव जोंखौ सोखाव आरो सासन खालामनो थाखाय दिनै बिथांमोना बेखौ सोनानै होबाय बे मन्त्रजों दिनै पलाराइज खालामबाय माने जाथिखौ माने सेरखाय बेरखाय खालामजोब्बाय बै बर' जाथि बै मुस्लिम जाथि बै सावथाल बै आदिबासि बै माने राभा बेबायदि सेकेटार्ट खालामनानै दोनजोब्बाय दिनै बेबादियाव जों दिनै खौसे मोनसे बेंखन खोन्दोआव थानानै जयै मा परिस्थितियाव जों दिनै रायजो जागोन दिनै बेखौ बे दायखौबो दिनै बर' जाथिखौनो होनो नागिरदों दिनै बर'फ्रानो दिनै एक्सट्रिमिस्ट बर'फ्रानो दिनै टेररिस्ट बिसोरजों थानो बेबायदि दिनै माइन्डखौ सोनानै होबाय जोंखौ पलाराइज खालामनायनि उनाव दिनै बेबायदि मोनसे जोंखौ फोजोबस्रांनायनि हारि हिसाबैनो फोजोबस्रांनानै मार्जिनालाइज खालामनानै धंस खालामनायनि बाथ्रा फैदों नंगौ बिटिआर सुक्तिखौ आंबो खालामदोंमोन खिन्थु दिनै रायजो राजाफ्रा हयथ' माखासेया मिथिया जानो हागौ बे NDPआ 15 बोसोर इन्टारलकुटरजों सावरायनानै फाइनाल मोनसे सेबाव जानो गोनां समाव दिनै बियो सोरजोंबा हाइजेक जाबाय बेनिफ्राय जेब्ला IBआ बे इस्युखौ लानानै थांबाय जोंनि जि 15 बोसोर सावरायखानाय बेफोर गासिबो गोमाजोबनानै IB सानैया गोदान मोनसे मडालिटिस लाना फैबाय जाय मडालिटिसखौ बिथांमोना जोंनो आखाइजों नायनानै फरायहोआखै दिनै बेबायदि मोनसे दिनै सृष्टि जादों NDPआ मोनब्रै फ्रेक्सनाव गावनानै दंमोनब्लाबो लास्ट स्टेजाव दिनै NDPआ ज' जानो हादोंमोन
जोङो मोनसे फोथायनाय फैबायमोन जोङो बर' जाथिनि जि मोनसे इसु बेखौ जोङो खौसेयै लांनो हासिगोन होननानै खिन्थु दिनै बे सुक्तिया सोरबा आइबि एजेन्सिजों मोनसे गोदान प्रसेस जानायनि उनाव बेवहाय मा मोनदों मा मोना जों मा लिरदों मा लिराखै जों बेखौ मोजां मिथिया दिनै रन्जन दैमारि जाय फाउन्डार दिनै एनडिएफबिनि बिथाङाबो जेलावसो दंमोन सुक्तिनि थाखाय बिथांखौ लानानै थांबाय दिल्लीयाव सुक्ति खालामखांनायनि उनाव दिनै लाबोबाय आरोबाव जेलाव दोनहैफिनबाय दिनै बिथाङाबो दिनै नुनो मोनाखै